गोदो जों खोनादोंमोन जोंथ' बड'लेण्ड नांगौ होननानै बिराद सिगांनिफ्रायनो दाबि खालामबोबाय थानाय जों गोबां फरायसा आफादजों बाहागोबो लाबोबाय थादों। खिन्थु जों बड'लेण्डआव हाबनो नाजाबाय थादों सिगांनि समाव जिखुनु आफाद दैदेनलांबाय थानाय खिन्थु बिसिनि समाव जों मा बिएससि ना बिटिसि बेफोरबायदि जालांबाय खिन्थु जों गफर बासिया हाबनो मोनथाय गोहोआव फैफायाखै सिगांनियाव खिन्थु नैबे दा प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरखार बेयाव जाहाथे दा जोङो जाबायदि सानोमोन बड'लेण्ड जायाबाबो बिटिआर होननाय मोनसे दफायाव हाबदों दा बेखौथ' हाबा होननानै गफरबासि रायजोखौ बिराद मिसलेट खालामबोदोंमोन गुबुन पार्टिया दा जोङो नैबे बिटिआरआव हाबफानाय मोननायखौ जोङो बिराद गोजोननाय मोनदों आरो इउपिपिएल सरखारखौ जों गोजोननाय बावगोन आरो प्रमद बर' सारनि सायावनो जोङो हाखौ मोनदों आरो मोनसिन माने मोजांनिफ्राय मोजांसिन जाबोनायखौ जों बे गफर एरियायाव मोननाय बायदि मोनदों आरो प्रमद बर' जिन्दाबाद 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 गोदो जों खोनादोंमोन जोंथ' बड'लेण्ड नांगौ होननानै बिराद सिगांनिफ्रायनो दाबि खालामबोबाय थानाय जों गोबां फरायसा आफादजों बाहागोबो लाबोबाय थादों। खिन्थु जों बड'लेण्डआव हाबनो नाजाबाय थादों सिगांनि समाव जिखुनु आफाद दैदेनलांबाय थानाय खिन्थु बिसिनि समाव जों मा बिएससि ना बिटिसि बेफोरबायदि जालांबाय खिन्थु जों गफर बासिया हाबनो मोनथाय गोहोआव फैफायाखै सिगांनियाव खिन्थु नैबे दा प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरखार बेयाव जाहाथे दा जोङो जाबायदि सानोमोन बड'लेण्ड जायाबाबो बिटिआर होननाय मोनसे दफायाव हाबदों दा बेखौथ' हाबा होननानै गफरबासि रायजोखौ बिराद मिसलेट खालामबोदोंमोन गुबुन पार्टिया दा जोङो नैबे बिटिआरआव हाबफानाय मोननायखौ जोङो बिराद गोजोननाय मोनदों आरो इउपिपिएल सरखारखौ जों गोजोननाय बावगोन आरो प्रमद बर' सारनि सायावनो जोङो हाखौ मोनदों आरो मोनसिन माने मोजांनिफ्राय मोजांसिन जाबोनायखौ जों बे गफर एरियायाव मोननाय बायदि मोनदों आरो प्रमद बर' जिन्दाबाद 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 गोदो जों खोनादोंमोन जोंथ' बड'लेण्ड नांगौ होननानै बिराद सिगांनिफ्रायनो दाबि खालामबोबाय थानाय जों गोबां फरायसा आफादजों बाहागोबो लाबोबाय थादों। खिन्थु जों बड'लेण्डआव हाबनो नाजाबाय थादों सिगांनि समाव जिखुनु आफाद दैदेनलांबाय थानाय खिन्थु बिसिनि समाव जों मा बिएससि ना बिटिसि बेफोरबायदि जालांबाय खिन्थु जों गफर बासिया हाबनो मोनथाय गोहोआव फैफायाखै सिगांनियाव खिन्थु नैबे दा प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरखार बेयाव जाहाथे दा जोङो जाबायदि सानोमोन बड'लेण्ड जायाबाबो बिटिआर होननाय मोनसे दफायाव हाबदों दा बेखौथ' हाबा होननानै गफरबासि रायजोखौ बिराद मिसलेट खालामबोदोंमोन गुबुन पार्टिया दा जोङो नैबे बिटिआरआव हाबफानाय मोननायखौ जोङो बिराद गोजोननाय मोनदों आरो इउपिपिएल सरखारखौ जों गोजोननाय बावगोन आरो प्रमद बर' सारनि सायावनो जोङो हाखौ मोनदों आरो मोनसिन माने मोजांनिफ्राय मोजांसिन जाबोनायखौ जों बे गफर एरियायाव मोननाय बायदि मोनदों आरो प्रमद बर' जिन्दाबाद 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 गोदो जों खोनादोंमोन जोंथ' बड'लेण्ड नांगौ होननानै बिराद सिगांनिफ्रायनो दाबि खालामबोबाय थानाय जों गोबां फरायसा आफादजों बाहागोबो लाबोबाय थादों। खिन्थु जों बड'लेण्डआव हाबनो नाजाबाय थादों सिगांनि समाव जिखुनु आफाद दैदेनलांबाय थानाय खिन्थु बिसिनि समाव जों मा बिएससि ना बिटिसि बेफोरबायदि जालांबाय खिन्थु जों गफर बासिया हाबनो मोनथाय गोहोआव फैफायाखै सिगांनियाव खिन्थु नैबे दा प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरखार बेयाव जाहाथे दा जोङो जाबायदि सानोमोन बड'लेण्ड जायाबाबो बिटिआर होननाय मोनसे दफायाव हाबदों दा बेखौथ' हाबा होननानै गफरबासि रायजोखौ बिराद मिसलेट खालामबोदोंमोन गुबुन पार्टिया दा जोङो नैबे बिटिआरआव हाबफानाय मोननायखौ जोङो बिराद गोजोननाय मोनदों आरो इउपिपिएल सरखारखौ जों गोजोननाय बावगोन आरो प्रमद बर' सारनि सायावनो जोङो हाखौ मोनदों आरो मोनसिन माने मोजांनिफ्राय मोजांसिन जाबोनायखौ जों बे गफर एरियायाव मोननाय बायदि मोनदों आरो प्रमद बर' जिन्दाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद